नै थांनो नागिरदों आं सोरखौबा देरहासार खालामनो। सोरनो होनांगौ होननानै बुरिनाव सोंफैदोंमोन आं। होद फाग्ला जायनो देरहागोन बायदि बेनो हो होननानैसो बुंदों। दानिया थांनो नागिरबाय गराय फिसाखौ लानानै। नै फाग्लाना हासुदैयानो जोबनानै दं। दिनै लांनो हाथ'नाय नंला। बेनिखायनो सानबाय आङो आंनि थोंनै आथिंजोंनो बिरलांनानै आंनि थांखिसिम सौहैनो। नै दानिया सौफैबाय आङो अखाफोराव। दसे उनाव दाब दाब ग्रहफोरनि एलियेनफोरा सौफैजोबगोन बे जायगायाव। जायनो थाब होफैनो हागोन बेनो बेदर मोनजागोन होननाय बायदि नै फुङावनो गासिबो लाइन जाफैजोब्बाय। नै मास्टार बाबुआ एबिसिडि क ख गारङ' गाराङा फोरोंगासिनो। नै बे बाबुआ बे बक्सआ जोंहानिसो आंनो भाराबो हराखै होननानै लांफिननो नागिरदोंमोन। होद फाग्ला बेलाय मा हेलिकप्टारखौनो बाखि मोनथ'यो बे बक्सआलाय मा उनाव नोंनो भाराखौ हरगोन दे होननानै बुरखायनानै लाखिनो नागिरो जों। थेवबो बियो आं होलाङा होनना बुंथारदोंमोन। नै बिथाङानो होग्रोगोन दिनैनि भटखौ। बे बिथां होग्रोनायानो देरहासार जागोन होननानै सासे तान्त्रिकआ बुंहरदोंमोन। गोलोमफ्रुलायबाय आंहासो दाबो हाबनो मोनला। नै लाइनखौबो नाहरदो 800 किल'मिटारसो जाखाबाय। नै थारैनो आङो थुनो मोनमारसिगोन। सोरनो होनो नोंथांमोना नायनो नामा? सरि आं खोन्थानो हानाय नङा। नै दायो थांनो नागिरबाय आंनि आइ बाबानि बियाय बियानिनाव। थामहिनबा फोरमायथिनि बिबै बिबौनाव। बुंनो थाङोब्ला आंनि बिखुनजो एबा बुरिनि बिमा बिफानि न'आव। थाब फैदे आबै सना गोबाव थानाङा जोंहा न'खराव लांदां जायो होनना फिसौजोखौ बुंगासिनो। दानिया फिसौजोखौ बिमानि आखायाव हरनानै टाटा बाय बाय होनहरलायथारबाय। दानिया जों जोंनि हेलिकप्टाराव गाखोनानै जोंनि जिउनि थांखिसिम रौना होबाय। फैयै फैयै नै बिजनीनि टलगेट मोनबाय। बे जायगाखौ मोनबा हुख्रेमनासो थांनो गोसो जायो बाराबा।